गामियाव आरोना नै मैदेर सिफायनाय नङा नै मैदेर सिफायदों आरोना नै एकदम लांदांखा नै मैदेर सिफायनाय नङा नै नायदो नै सुरमार खालामखादों। बेनो जाहैबाय दुखियापारा गामि। फैयै फैयै आं फैबाय आरोखि ना नै फैयै फैयैहाय फैबाय दुखियापारा गामियाव। ओमफ्राय जोबोद नै ओरैहाय माइ गायलायबाय दुखियापारा गामियावहाय आरोना नै फैयै फैयै फैबाय ओमफ्राय बेवहाय नै बेयाव लुफिनबाय आरोखि ना नै दुखियापारा गामिया आइया हाया नै ओरैबायदि गिसिल'खा नै नैबे न'आव सासे बुरै बाजै दङ दंना गैयाथाय बे बाजैया नैबे न'आव दं आरोना आं नायलाङि नै दुखियापारा गामि नैबे मैदेर नारफायनाय आरोखि नङा नै मैदेर नारफायनाय बेवहाय सासे बुरै थायो बाजै बुरै नायदो नै बेखौहाय मैदेर नारफायलांदों आरोखि नै नायदो नै न'आ नै बेयाव बन बायदिसिना दोनसै ओमफ्राय मैदेरा बे न'खौ नारफायलांदों आरोखि नै नायदो हाउजिंमोन बे न'आ ओरैबायदि आरोखि दा बाजैया दंना गैयाथाय नैबे ओंखाम संग्रा नोंथां बिनि वाव नै दाउ गग्राफ्राबो नै ओंखाम संदों आरोखि अबावबा थांदों नै बाजैया बेयो जादों जाहैबाय बे सासे बाजै बुरैनि हाउजिं न' आरोखि ना इयो नै मैदेर नारफायलांदों हाउजिं न' नै आंबो थांनाय जासिगोन आरोखि ना एकदमबारे दुखुनांथाव आरोखि बेयाव थाग्रा दा जायगाया बिराद साफा आरोखि नै बिथां थाग्राया नै बिराद मोजां मानसियालाय बुरैथारसै आरोखि ना सिखोन साखोन ओमफ्राय दा न'आखौ बिराद साफाल' दोनो आरोखि नै इयो एकदम साफा बिबार बारि सारि सारि बिथांनि न'आ नै ओरैहाय एकदम सिथ्लाफ्रा नायदो नै बेनिफ्रायनो ओरैहाय आरोखि ना नै नायदो भेन्दि बागाननि सिङाव बुरै थायो आरोखि बेयाव बाजै बुरैनो नै ओरैजाय थांनाय जासिगोन आरोखि ना आङो दैया एसे देरसिनबाय आरोना नै बेवहाय जोङो प्रटेक्ट फिसा दङ नै दा बे प्रटेक्टजोंहाय ओरै एसे दानखेनाय जादों आरोखि दैखौहाय नै लोगोफोर नै बैनो जाहैबाय बै गोसोम नुहुरनायानो जाहैबाय जों लागो खर' बान्दो खर' प्रटेकसन ओमफ्राय दा नैबेयावहाय बिनि सिगाङावहाय मोनसे प्रटेकसन दङ आरोखि नैबे मोननैया जुदि गुब्रुबायला बे मोनसे बै गोसोमावनि मोनसेया जुदि गुब्रुबायला जों लागोआ गैले आरोखि दहंससै खानामाखानि दैया ओरैबायदि हुलुस थुलुस देरबोदोंमोन दहाय फुङावहाय ओमफ्राय दा फैयै फैयै आङो नैबावहाय गथ'फोर ना बोननाय नुफैदों आरोखि ना नै बोरसि दान्दाजोंहाय ना बोनलादों नै ग्रोननो नै ओमफ्राय भुटान हाजोनिफ्राय फैनाय खालामाथिनि दैया नैबेजों बोहैबोदों एसे ओमफ्राय दा दिनैहाय बारा गिदिर नङा आरोना ओमफ्राय आङो नै ना बोननायखौ नायफैदों नै मोनदों नामा भागि गैया मोनथ'वाखै मासेल' मैथो मासेयालाय आयु माथो नोगोद गिदिर ना बोनदों आरोखि नै दा बेनो जाहैबाय नै भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैया ओरैहाय फैजेनबाय लोमफ्रु फैजोबदों आरोना नै बेवहाय मोनसे बाथुल देन्था जादों आरोखि नै बे खालामाथि हाजोनिफ्राय फैनाय बे दैया नै मोनदों नामा बाबु मोनाखै मोनथ'वाखै ने बोनायलाय माबायदि बोरसिया बिदिसो आरोखि ने नैबेनो आरोखि ना थांनाय इयारावहाय नैबे खेदान्दा सिसुबारि दहंस खालामनाय ओमफ्राय हौरैजोंहाय दै मोनसे दंबावो दा बेखौहायबो आंनो नायनोहाय सेस्था खालामगोन आं जुदि नुयोब्ला रायजो राजा नोंथांमोनाबो नुगोन आरोना बे दैखौ अब्ला नोंथांमोना दसेखिनि नेनानै थाथ'ब्लानो जाबाय आं थांनि आरोना ओरैजाय नै लोगोफोर नैबे दैयानो खानामाख्रानिफ्राय फैनाय भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैया नै ओरै ओमफ्राय बै खेदान्दाजों हौरै खुरस'नाय दैया नैबेजोंनो ओंखारफिनदों आरो नैबेजों ओमफ्राय दा ओरैहाय नैबेनो ओरै देरनोब्ला बिराद गिदिर बिपद आरोखि ना जों लागोआबो दैया जुदि खानामाख्राजों फैफिनजोबोब्ला ओरै दैसोमजों थाङा माथिनो माने जों गामिया बिपद आरोखि नै बेवहाय प्रटेकसन मोननै फिसा फिसा दं नै बालानि सें ग्रेबेलनि बे सें ग्रेबेलल' प्रटेक्टआ मोनबोङा आरोखि बे खानामाख्रा दैनि थाखायहाय नैबे दैनि थाखाय देरबोनांगौब्ला नैबे भुटान हाजोनिफ्राय जुदि दैया फैयोब्ला नैबे जोंनि सें ग्रेबेलनि प्रटेकसना जेबो नङा आरोखि लांनो थाखायहाय नै
जै नैबे हाग्राखौ मानखोबाय होनबायब्ला नै बैजों बेजों मानखोबाय होनबायब्ला नैबे हाग्रा दाखासेजों जों गामिया दहंस आरोखि सुरमार एन्जर बायदि जानांबाय जों लागोआ दा बबे बबे जों लागोआ नैबे हाग्राजों दैया मानखोयोब्ला नस्थ' जागोन बेखौ दा आंनि चेनेलनि दारै नुलांखागोन आरोखि बै हाग्राजों ओरै सौसनबाय नैबेजों बेजों हाबबाय होनबायला नैबेखौनो बासायले आरोखि नैबे गामिया हो नैबे गामि नैबे सुम्लिबारिनि एसे ओरैजाय गामि गोजा दा बियो बासाया आरोखि दैसोमजों थांनाय दैया जुदि नैबे खानामाख्राजोंहाय फैफिनजोबोब्ला खुनु बासाया नैबे गामिया दै लोगोफोर माने दहाय फुङावहाय एसे गिदिरसिनमोन आरोखि दैया दा लैबाय एसे ओमफ्राय दा मोनाफ्राव जुदि हाबावोब्लाथ' एसे गोगोममोन फैगोन आरो दिनैहाय एसे गिदिर फैजेनबाय नैबेन आरोखि जों लागोखौ प्रटेकसन खालामग्रा प्रटेक्टआ एकदमबारे सेंग्रिबेलनि आरोखि नै अखा हानायजोंनो गोग्लैजोब्बाय नै नायदो नै बेखि बल्डार थरसेबो गैया आरोखि नै ना नै एकदम नै बेयाव मोनसे बैयाव मोनसे बिनि एसे खर'आव मोनसे दं आरोखि सेंग्रिबेल गोजा बे भुटान हाजोनिफ्राय फैनाया बे खुंख्राजराजों थांनाय दैया जुदि ओरै माख्राजों फैजोबोला माने बेखौनो बासाया आरोखि प्रटेक्टआ अब्लाबो थेव माने भाले एसे आफादक्थ होथ'दों आरोखि दा ओमफ्राय नैबेखौ माखोलानो हौरै बारलानो नैबे जोंनिया सुम्लिबारि हाग्रा दोननाया साफाखा दहंस जाखागोन आरोखि हौरैजाय जोंनि गामिया सेस दहंस जागोन आरोखि ना लोगोफोर नै जों लागोजों बेसेबां नागासिनो दं नै दैया नैबे हाग्राया बारा गोबाव गैलिया बेखौ मोननोसै आरोखि ना नै नायदो लोगोफोर ह नै जों लागोखौ नाख्रेबगासिनो दं आरोखि ना बे दैया नै बे ओरै फैनायानो भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैयानो नै ओरैजाय माने जों लागोखौ नाख्रेबगासिनो दं नै बे मोननो थाखाय बेसेबां डिसटेन्स दंबावनाय लोगोफोर नै नायदो माने दैया जों लागोखौहायबो नासयनो थांगासिनो दंखायोखा आरोखि नायदो नै खुसि जाजाया दैया जोंना लोमा होननानै नायदो नै बुख्लाबगासिनो दं आरोखि ना दैया नै बेखौ मोननोलाय माथो बेसे गोजानबाव नै नायदो नै लोगोफोर एकदमबारे नै बे जुदि ओरै जाख्ला लांबायला आमगुरि सहकारिन दहंस आरोखि ना नै